नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोदानै खनसे फरायनाय जाबाय। माबोरै दं लोगोफोर? खबरफ्रा मोजाङै ना? नोंथांमोननो आं दिनै दिन्थिलांनो नागिरदों। जोंना सासे लोगो लोमजाबाय दं। बिथाङा जन्दिस जादों। जोंना लोगोफ्रा बिथांखौ जन्दिस जानो नागिरदों। बे जन्दिस जानायखौनो नोंथांमोननो दान्दिसे सम दिन्थिलांसै। माबायदि जायो भिडिअखौ नायलांबाय था। बे सारिनायाबो बाथरि पेपारजोंसो सारिगोन आरोना। खोमायाव पेपारखौ फानना होयो, ओमफ्राय सावो आरो। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ। बोथोराबो थिगनो अखा हागासिनो, दिनै सानसे अखा हादों। बिदिब्ला भिडिअखौ नायलांदो। ओमफ्राय नै लोगोफोर, नैबे पेपारखौ खोमायाव होनाय पेपारखौ जिजों फाननानै लासिगोन। बे जिजों फानखांनायनि उनाव बे बिजौआव अर सावसिगोन। अर सावबानो जन्दिस थानाया खोमाथिं गबोजोबगोन आरो। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। दायो पेपाराव अरखौ सावबाय, अर सावना होबाय। ओमफ्राय लोगोफोर, मोनसे खोथा, जाय मानसिया जन्दिस बारा गोनां, बे मानसिया बे पेपारखौ सावबा पेपारा खमजुरि जोंगोन, जन्दिस बारा गोनाङा। ओमफ्राय जाय मानसिनाव जन्दिस खम दं, बिनिया पेपारा ब्लाव ब्लाव जोंबाय थागोन आरो। नैबेलाय लोगोफोर, बेहा जन्दिस दं। नै खोमाथिं गोमो गोमो गदोंना, बे गोमो गोमो गनायानो बे जन्दिस। आरो फारसेथिं नायबावदों, बे फारसेथिंबो उनाव बेसेबां बुरजा गयो नुगोन। बेसेरा बिथाङा जोंजोंनो लोगोसे अरुणाचलाव खामानि मावनो फैफादों। दा बिथाङा फैनानै बेमार जादों, डाक्टारनाव नायदों। नायनाया डाक्टारनि मुलि बिजि थुबाबो जेबो खामानि जायाखै आरो। दायो नैबे जन्दिस सारिनायनि आइडियाखौ जों मावना नायबाय। नैलायथो लोगोफोर, जन्दिसआ नोगोद दं बेहा। दे बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ एसेबां दोनथ'नोसै। उननि भिडिअआव लोगो मोनगोन।